तो हेलो लोगों वेलकम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि डेमल ब्लग चैनल आरोबाव दिनै खेबसे गोसो गोरबोजों बरायनो थालायबाय गाइस दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै तो आं फिल्डआव फैदों आरोना लं जाम्प ओमफ्राय खारनाय रानिं खालामनाय आरो लं जाम्प नायनो फैदों आरोना गाइस तो गिबियावनो आं मोनसे खावलायनाय गाइस जाय आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय गाइस तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं जागायदिनि तो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय लेट्स गो गाइस Gue bin, mau bunuh gua. Oh, sudah. One, two, three, 8, 9, 10. Udah. Manja. Ai đây. Giờ có việc không này là mình. Là mấy đi. Đưa đi bar basi. Wah, gitu. Oh, lagaw. Baru sama ya, Par. Malung sama ya, Par ini. Langsung sama ini. Oh, tidak. A few moments later. बिथांमोना माबा नांनो रेडि जाना दं रेस सारिफाग रेस नांनो रेडि जाना दं नोंनि टाइमखौ बेसे होदोंमोन 7 मिनिट हय 7 मिनिट गाव नों बेसेयाव हगोन सारिफागाव दे नायनोसै बेसेयाव हाबो बेसेयाव हगोन हाखरायाव नायनोसै मा जायो बिथांमोननि खारनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय रेस ना बिसोरो सिटिंनि जाय देरहायो सिटिं मोनलोंगोन आरो ना नोंथाङा बेसेयाव हगोन जों 4-5 नाबो दे अच्छा ठीक है तो नै जोंहा नायग्रा माखाया गेलारियाव थाग्रा माखाया दै बिथांमोना गासिबो जाबाय रेडि जाबाय खारनो थाखाय जाय बेसेयाव सारिफागाव बेसेयाव हाबो नायदो नोंथांमोना सिटिं होगोन ना बादायलायदो गावसोर ओमफ्राय नायलांबाय थानोसै जोंथ' नायग्रासो नालाय दस्रा दं बिराद रेडि जाबाय खारनो थाखाय नै बिथांमोना बिथांमोना खारसिगासिनो एक फागावनो 57 59 जाथ'वाखै माबा मिनिट जाथ'वाखै र' एसे नांगौ नुवाखै केमेराखौ नुवाखै एक पास हाबथोलै एक पास एक फागाव एक दस 1 दस हो लगाओ नायग्रा माखाया फिसा बानाय बिला turun dalam itu pada bilang ngomret dalam hal sana mau ngomret ya tangan lu sana mana baca ini Halo Juru.
Ôi mà ra cái giả lơ. Ơi, giờ bài. Đưa phim lâu với mình nên xong lại. Lagaw, commandos. Nơi bichanga जोंहा सारि पासाव हाबनाय गैया थाखोनियावनो थाबाय नै गाइस लेकिन एक सेकंड बेसे हाबगोन Hey, जों सारि पासाव नाबो दे मार साले का खोपड़ी तोड़ साले का मेरा थाखोनियावनो थाबाय लोगोफोर सारि पासाव हाबनो होननानै लेभेल मारिदोंमोन आंनि केमेरायाव बोरै मोनदों नोंथां दासो मिथिदो सारि फागनि मजाखौ नै जोंहा नायग्रा माखाया दाबा बावगोन सि admin बा लोखिराव दाबा बावगोन admin दौलै फाग्ला हाबखांनाय दे आं रे यो सासन गेना सारा बेसारा खालाम खाबिनलाय ओइ इयो हायालै हाखायालै हाखाया खारनाया इयो आं इफोरखौ सुदोना इफोरखौ थांनानै थाबाय ओमफ्राय दाबगोनलै इयालागे 4 मिनिट आङो 6:30 मेंबाय सं ओमफ्राय एबार लास्ट पाकिना ओमफ्राय फेलेर बिजागोन 4 मिनिट लागोन ओमफ्राय दुनो फयखौ सावदे नोङो दे माना जानो एबार लास्ट ना आबुलागोन लास्ट पाका ओमफ्राय दुनो लगाव सिटिं मोनलांसिगोन सिटिं लास्ट 16 17 सिटिं पावार 20 सिटिं पावार नै जोंहा बिथाङाबो गैला हाला फाखोथाम खारनानै गेसे जोंहा दायो मैदानाव सानै खारगासिनो सिटिंनि थाखाय जुरो बिंसां खनोबा आंनि मानसि गैया थांगौमोनरा आंगौमोन गोमोन खारबाना आरामगोनलै 1 मिनिट दंबायो 1 मिनिट 10 मिनिट दंबायो जुरो 540 बरिया 540 जुरो वा गिदिर खाराबा जायो apa आराम मिनि 540 थाबाय फैबा आबाय नोङो जुरो Bulai. Oh sampai pas kontak. नैसो फैथारनांगोन नैसो ओइ इसेम जुइ लागाव बरिया एक्सलेन्ट नै टाइम स्टप गाइस 5 मिनिट 57 आना भिडिअ नै बिथांमोना मोनलांसिगोन सिटिंखौ नै बिथांमोना मोनलांसिगोन होग्राया होगोन ना मिथिया बिथांमोना माबानि सिङाव हाबबाय 6 मिनिटनि सिङाव हाबबाय 5:55 हाबदों बिथांमोना सारि भागाव नायग्रा माखाया rung iya wah malah bas gambar cari tuh aku video खालामदों enggak mau फैसा खामायनो फैसा मोननो फाग्ला
Dirbai. Kup. Wow. Ini karena ya berdenda. Action. Wow. Udah. Adil. Lagau. Lagau. YouTuber daw vlog. Ini YouTuber? Follower. Enggak, salah. Baik, ang follower ang bang nangin. Deh, tuh. Sitting nimba. Deh. Ang saya ke ni. Sing nang le ni bal. Oh. Kopil. Lagau. Iya. Oh. Cepat ini. Boria. Lagau. Wow. Mau turun di sini ya, Ubi ya? Lasa. Mau turun ya? Los ada. Wow. Bilin saya mana ni? Iya sama dengan Mas ya. Bilang baik nak. Kau baik kerja yo. Yo